आइला आइला जामाइला थफिराम मा खबरब्रा जिरायनो होआ मानो होआ मा खबरनो आइला जिरायदो आं जिरायनो लुगैनाय नङालै एसे थैया गरम जानानै दं माने आंना मानि गरम जालायखोब्रा आंहा बेवहाय रायजो राजानि खोथा सिन्था खालामगासिनो नोंहा पार्सनेल मा गरम जाफैलायखो पार्सनेलनि खोथा नङा बे बाराव हले आं बिराद रागा जोंबाय आरो माने आं दा रागा जोंथ'वाखै एसे दुखु मोनदों रोहो 6टा जनगोष्ठिया एसटि मोनोब्ला जों बर'फ्रा मा जागोन बिनि फिननाया नोंनाव दङ ना मारो जाव मा नों रिपर्टार नामा बेफोरखौ सोंनो बापावै माबे रिपर्टारनि खोथा बुंखोब्रा साफ्रोमबो बर' हारिया दा गिनांगौसो गिनानै हान्थुफ्रा लोहो मावग्लुंजोबनायनि अबस्थायावसो जानानै दं बर'फ्रा दा मिथिबाय जों एसटि जानानैबो बांद्राय सुबिदाखौनो मोननो नागिरा बबेबा जायगायाव अब्ला जुदि बेलेग हारिया आरो एसटि मोनबावदेरोबा जोंनि बाहागोखौबो बेलेगाव लालायगोन होमबा बेफोरखौ सिन्था खालामदों ना खालामाखै नों महाराजा आं हारसिंल' सिन्था खालामनानैलाय मा जानो आंनिफ्राय गोजौ मानसिफोरानो सिन्था खालामाखैबा आंथ' मानसिनो एसटि होनबाबो हाया हरनिफ्राय एसटि सेख'नानै बै सासेनो होनो बा बैनो होआ बैनो जेनेरेल होगोन बैनो ओबिसि होगोन बिदि हायाना आंलाय सासे सादारन इएमसो आंनाव बांद्राय पावार गैयाब्रा पावार थानायमोनब्ला नैबे महाराजा पावाराव थानायमोनब्ला बर' हारिनि साफ्रोमबो मानसिफोरखौनो लेखा गोरों खालामजोबगौमोन आं होमबालाय माथोबाव ओंखारदो जानजिया खाफ्रादो लानजाया थेमफाट खादो गामसानि लानजाया आं हले बर' हारिया गोलैना थानायखौ लुबैयालै नांगौबा आं गोदान जांख्रिखांगोन आं आंनि न'खरनि मानसिफोरखौबो सिनायनाय नङा बै समाव मानो होनोब्ला जों बोरायनानै थांबा बुरैनानै थांबा जों थैना थांखांनायनि उनाव बे दानि उन्दै गथ'फोरा फरायजेननाय गथ'फोरनि भबिष्यतआ मा जागोन ओरैनोबा बर' हारिनि दख'नाखौनो सोरबा गावसोरनिसो होननानै लागासिनो उल्थां फाल्थां गाननानै जोंहा गासैखौबो सेजोब जाहांबायानो खालि जोंनि बर' रावखौल' गावसोरनि नाम होनो बाखिसै दानि जुगाव जोंनि बर' रावखौ रोङि सोर दंबावो रोंबायानो जोंनि बर'नि रावखौ दारि गोलावफोराबो रोंसै दाना बिगुर गोसोमफोराबो रोंसै दाना आरो दख'ना खावलाफोराबो रोंसै दाना अब्ला उनफोराव 50 बोसोरनि उनाव 100 बोसोरनि उनाव मा थागोन गैया जेबो थानाय नङा थागोन मा लेखा बिलाइयाव ओरैबायदि लिरनाय थागोन देयर वाज ए बर' ट्राइब दे वेर कल्ड ट्राइबेल्स एन्ड दे वेर भेरि पपुलार बाट वान डे दे सडेनलि टार्न एगेन्स्ट एभ्रिवान एन्ड देन डिसपियार्ड बेफोरबायदिसो थागोन मिथिबाय डाइनासर बायदि जानानै थागोन बर' हारिमुवा मिथिबाय बर'नि रावा जोंनि बर'नि रावा थाबाबो बर' बड' जानाय नंला मालाय मासि बंसि बंसासो जानानै थागोन मिथिबाय बेनिखायनो आं बिराद गाबखांनाय मोनदों जोंनि बर' लिडारफोरा खौसे गैयिनि थाखाय आं गोदान माबा मोनसे दानोसै नोंसोरनि एगेन्स्ट खामानि मावबाय थागोन नोंसोर जेब्लासिम खौसे जाया नों मा सानदों मन्त्रि एमएलए नि सियारा बिराद गुसु रैदुब होननानै ओइदिनखालि सासे एमएलए मन्त्रिनि सिटआव जिरायना नायगोन ना ओइदिनखालि बेसेबां गुदुं मोनगोन नों मा मिथिनो होमबाबो जोंना दिमागा सानसे हरसे सलिबाय थानांगौ गाबोन मा होनलायगोन गाबोन मा जागोन गाबोन हारिया मा जाहैगोन समफोर सोर एमएलए जों मा डिल खालामनांगौ सोर अपोजिसन पार्टिजों मा डिल खालामनांगौ बेफोरखौ सानबाय थानांगौ जायो एसेबां गोरलै नङा मन्थ्रिफोरालाय गावसोरनि उदैखौल' नायग्रोयोबा नाथाय बे बाराव जों पाब्लिकफोरा एसेबां उल्लुखा पात्ता नंला नोंसोरो माबा मोनसे बायनायखौ जोंबो नोजोर होगोन मोजां गाननाय जोमनाय बेरायनायखौ जोंबो नोजोर होगोन नोंहालाय माथो न'खरावनो बेसेबांबा दंखायो नोंहालाय मानि इसेबां दुखु जाबाय थायो आरे गथ' मोनसिगोन नोङो हिनजावजों आराम रायजो जा खामानि मावनांगौ नैबे महाराजाया मावगोन ना मा मावनो नोंलाय गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैसो दं बिथांनि सिमांखौ आं सुजुगोन आरो बर' हारिखौ बर' हादोरखौ आं एकदम उदां खालामगोन गावनि गोसो बायदि खालामनो हानाय बायदि गावनि हारिमुखौ गासैबो मानसिया सिनायनाय बायदि आं दिनैनिफ्रायनो आंनि थैखौ गरम खालामगोन नांगौबा बे खामानियाव आंनि जिउआनो जोबाथों मानो माबा मोनसेथ' खालामनानै थैगोन आं थैनांगौबा आरो आंनि खामानियाव जेबो एगेन्स्ट होनो मोननाय नङा नों महाराजा मिथिबाय मन्दिरसो मोननानै लाखो ना गिर्जासो मोननानै लाखो ना मस्जिदसो मोननानै लाखोब्रा आंनाव फैनानै गावनि गोसोनि दुखु दाहाफोरखौ होनानै थांबाय ओरैनो आंहा टेनसन जानानै दंखायो हिनजाव गदाय मोनैनि हिनजाव गदाय लानो हाया होननानै बुंबावबाय नाथाय लाइनखौथ' मारिनो हायो जेसेबां लाइन मारिदों एसेबांनो माबा गावनि फिसालानि लोगोफोरजों ओंखारलाबायदों बेनिखायनो हारसा हिनजाव माइ जाव दाउ फादाव दाउफोरखौनो आं नोजोर लाहैनोसै एसेबांनो बोरायसिन जादों एसेबांनो माथो हिनजाव नांगौल' जादोंलै रायजोफोर मा खालामबावनांगौ जाखो आं मा खालामबावनांगौ जाखो दख'ना सिङाव गानग्रा पेटिकटखौलाय मानो सिलायलायखो नोंलाय मा अरनांजालायखो आयौ बाला नों बे जिखौ गानला नालाय आं प्रेक्टिस खालामगासिनो आयौ मा होनबावगोन आं नोंखो बेखौलाय आंलाय गानखायो माथो बे दख'ना गोबाफोरजों आं पेटिकट गानो बेखौलाय नोंलाय मानो सिलायलायखो आयै प्रेक्टिस खालामनोबो बे जिखौसो मोनबाय मालानि दर्जि सोलोंब्रबनायनि नों बिदि प्रेक्टिस खालामगासिनो दं आं मबाइलाव नायनानै सोलोंगासिनो आयौ बाला मबाइलाव नायनानै सोलोंदों औ
नोंहा आंनो दर्जि क्लास लानानै होआ नालाय आंनि खामानिखौ मोनसेबो हेफाजाब होआ नालाय आं हारसिंनो सिलायदों आरो आयौ बाला बिदिब्लाथ' स्कुलावनो थांनांला मानसिफ्रा इउटुबाव नायनो रोंजोबसिगोन डाक्टरफोरखौबो साइन्टिस्टफोराबो मबाइलाव नायनानैनो अपारेशन खालामनांसिगोन नङा होमबा मालायनिखौ आं मिथिया नाथाय आं दर्जि सोलोंनायखौ आंहा इउटुबावनो नायबाय थादों बेनिफ्रायनो आं गासैखौबो रोंदों बेथ' थिगानो दे बिदि होननानै नोङो आंनि गस्लाफोरखौ हाब्राम हुब्राम खालामगोन नामा नों हाब्राम हुब्राम खालामजोबगोन नामा नोङो न'आव जि गाज्रियानो गैयाबा आयौ बाला बिदि बुंनानै आंनि पेटिकुटखौसो नोङो बेफोरबायदि प्रेक्टिस खालामनोसै आयौ बाला बे गथ' सासेखौ आं मा होनबावगोन आयौ बाला दुम्फाव थाम्फै थांलाय सियार लायलाय आं जिरायनो फैयाखै मोनसे बाथ्रा सोंनोसो फैब्रबदों आं आयौ बाला मानि इसिबां इमारजेन्सि बाल गथ' दंना गथाय दङ ना हाबा जानाय थांबाल थांलाय गथ' गथाय गैयाबाबो अमा दाउ दङहाय आंहा मोसौ बोरमा दं देनाय बुंलाय मानो फैदोंमोन नों हंलाखौ थिनहरदों नामा बाल आयौ बाला सोर हंला नै माबा सोर हंलासो होनबाय बै नोंनि माबा एप्लिकेसन दङमोन ना जरा एबा बिनि हंलायाहाय बे बादुलाया रायलायनो बाग्राया मा जाखो जोंहानि न'आव थांनानै आंखौ हाबा खालामनो होनैलाबायदों आयौ बाला मोजांसो दा हाबा जादोहाय दुम्फाव हाबा जादो हाबाखौलाय जानो लुगैबाय देगाव गैयाबा ओमफ्राय हाबा जाखांनानै गथ' गथायफोरखौ फोरोंनो रोङाबा गथ' गथायखौ सासन खालामनो रोङाबा सोर खालामना होफैगोनहाय गथ' गथायासो गाज्रि जागोन बेनिखायनो हाबा जानो बादों आं बाथामिज हाबा जानांगौ आंनि सिगाङाव बेफोरखौ बुंनाङा ओमफ्राय थांफै देलाय मावगासिनो खामानिखौ औ सोलोंगासिनो आंनोबो दख'ना गांसे सिलायनानै हरबानो जाबाय जागोन दे थ' लोगोफोर नोंथांमोनाबो दख'ना नांगौ जादोंबा जोंनाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय क्रिसमासनि अफार सोलिगासिनो दाउसे देलाया हरगासिनो आरो जायफोरा जोंनिफ्राय दख'ना अर्डार खालामदों बिथांमोना अननानै आनबक्सिं खालामनानै गाननानै खिन्थाहरदो जों भिडिअखौ लाबोनानै नोंथांमोनखौ जों रिभिउखौ होनो नाजागोन माने जोंनाव भिडिअखौ जोबनायाव ओइ दुम्फाव एसेबांथ' खस्थ' खालामबाय थाबावगोन बाल नोंलाय हाबा जादो आरो नै बाला हाबा जादो होनबानो खारखायो अबेसे आंबो गोदो सिख्लायाव रागा जोङोमोन आरो दा हले मालायफोरखौ माला हाबा जागोन होननानै सोंनो बिराद इन्टारेस्ट मोनो ओमफ्राय नै आंहा बाथ'रि फरायनांगौआ क्लिअपेट्रा हारामिखौ ब्लेक मानि दं होननानै खोन्थानांगौआ बाला बावनानैसो दं र' आवरायहैथानोसै रख'रा सिखिरियाहाय मा नोम्फाया फन हरगासिनो दङ मानोथो रिसिभ खालामाखै नोंलाय आं आफाजों मालाबाबो रायलाया मानि थाखाय रायलाया नोङो नों मिथिखायो आं आफाजों मानो रायलायनो मोजां मोना जेब्ला गाव गोसो जायो अब्लासो कल खालामो गोदो उन्दैनिफ्रायनो बिदि नुबोदों आं आफाखौ माथो खालामनो नोम्फायाबो बिजि थायो नालाय आयै नों आफाजों रायलायनायखौ आं जेबो साना नाथाय आं रायलायनो गोसो गैया जेब्ला बेखौ जोंनो गोनांथि जादोंमोन बियो जोंखौ गारनानै थांदोंमोन जेब्ला आं स्कुलाव कलेजाव सोरजोंबा बुजानानै हरोमोन अब्ला आफाखौ लिंहरबाबो मालाबाबो मोनामोन जेब्ला उन्दैयाव स्कुल फांसनफोराव बिफाखौ लाबो होननानै बुंबाबो आफाया मालाबाबो थाङामोन बियो मालाबाबो आंखौ लानानै अननाय गैखायामोन आङो फार्स्ट डिभिजन खालामाबाबो आंखौ रायोमोन बुयोमोन नों लोमजाबाबो माथो नोंखौ जेबो खौरांखौनो लाया दा गुबुन हिनजावजों थानानै जोंनोलाय मानो कल खालामबाय थायो माथो खालामबावनो आरो नोम्फाखौलाय माथो होनबावनो गावनि फिसाजो नालाय गोसोखाङो नोंखौ फन खालामो एसे रायलायबानो जाबायना आंनावसो फन खालामनानै सोंबाय थायो नों बुंनो हाया आरो जोंनि जिउनिफ्राय गोजान जा होननानै जोंखौ उन्दैयावनो गारना थांनानै दासोलाय मानो फन खालामबाय थायो नाङा आंनो बिफानि अननाय बेफोरबायदि बिफाया गैयैयानो मोजां जेराव नांगौ समाव बिफानि अननायखौनो मोनाब्ला बिफानि सापर्टखौनो मोनाब्ला थानायनिफ्राय गैयानो मोजाङायै मानसिफोरा बुङोना बिफा थानायमोनब्ला बिदि मावगौमोन बिदि खालामगौमोन बेफोरबायदि मोनगौमोन जों होननानै नाथाय जेब्ला बिफा थानानैबो बिफानि अननाय मोनाब्ला बिफा गैयैनिख्रुइ दुखुसिन जेबो खोथायानो थाथावना नङा बेनिखायनो आं आफानि खोथा सानोब्ला आं रागासो जोङो आं मालाबाबो बेजों रायलाया माथो बुंबावनो आं मालाय बेनिखायनो नों जेबो साननाङा आयै जोंहा हाजारजि धोन सम्पति खालामनानै लानो हाखाबाय जा मावनांगौ आंनो मावजोबगोन दाथ' एग्रिकालचारनि खामानियाव आं गिदिंगासिनो दा साननैसो आं बिजि जागोन आयै बेनिखायनो नों आंखौ लानानै इसिबां जिंगासिनाङा दे सिखिरि फिसा नोंखौथ' मिथिखायो आं आरो नों मानो खामानि मावबाय थायो रुवाथिफोरखौ मावनो होनांगौ ना
हाब मावाबालाय मावबाय थाग्रा मानसियालाय आबो साननैसोनि उनाव रिटायारमेन्ट लानांसिगोन जाला माथो देहाफोरा बेनिखायनो बुंदों आं रुवाथिफोरखौ खामानि मावनो होनांगौ नों गावल' मानो मावो एबारनिफ्राय आं नोंखौ खामानि मावनाय नुनो मोननाय नङा दे जागोन होमबालाय आं खामानियाव ओंखारलांनोसै आयै दे फिसा माथो बुंबावनो बिफायाबो स्कुलाव फरायबाय थानाय समावनो गारनानै खारबाय जोंनि दुखु सुखुआव जेबो बाहागोखौनो लाफायाखै बेनिखायनो फिसाजोआ मालाय माथो रायदावनो लुबैनो आंहालाय आंसै आरो माथो खालामबावनो हौवा थाबाबो गैयै बायदि जाबाय दाथ' जेबो नंला दे अब्लाबो आरो फिसाफोरनि खोथा साननानै बोरैबा मोनो बानलु बेदां फिसा हा दाखालि मानोबा जापानाव थांनायमोन बेरायनो थांदोंमोन बेरायनांगौ बिदिनो सेंग्रा समावनो बेरायाबा उनावहाय बिराद खामानि थायो बेरायनो मोनाबो जानो हागौ रुफाथि मा गसंनानै थाबाय थाखो आं दै गाङाखै बानलु बेदां दिनैसो जोंहानाव फैथारदों ओंखामखौनो जानानै थांदो आरो आं ओंखाम जानानै फैखादों हा माबा खोथामोन मा खोथामोन बानलु जेबो इम्पर्टेन्ट खोथा नङा जास्ट ओरैनो एन्टनिय'खौसो नायनो फैदों आरो बेखौ मिथिनो लुबैदों एन्टनिय' आरो फावगालिनि एंगेजमेन्ट जाखानायखौ माने एन्टनिय'आ सेफायनाय बिनि रिजननि आन्दोआव मा दं नै बिफा दानाबा मा होननानै खोन्थाबावनांगौ जाखो सिङारि जाहोन दङ फिसा आरो बे एन्टनिय'आबो बुजिस'हायियाव बायदिसिना खालामफ्लांना लाबाय साननैसो टाइम नांगौनो बेनिखायनो टाइम होथ'दों जोंबो आच्छा एन्टनिय'आ गुबुन सिख्लाखौ मोजां मोनो खोमा जायनि थाखाय आंनि बिनानाव फावगालिया नोंसोरजों बाहायजानाय काट फुथुला जादों नङा होमबा नङा नङा बानलु फिसा बिदि नङा जोंना एन्टनिय' फिसाया बांद्राय बुजिनो रोङाखैमोन अब्लाबो मोजाङैनो बुजायगोन आं एन्टनिय' फिसाखौ जेबो बुजायलु बुजायला खालामनाङा आं सानो एन्टनिय'आ जायखौ गोसो थोयो जायखौ मोजां मोनो बेजोंनो हाबा हो आंनि बिनानाव फावगालिखौ जेबो नंखाय बोसोन होनो नाङा जाय सोदोबखौ जाफुंहोनो हाया बे सोदोबखौ लानानै गुबुनखौबो जेबो सिमां नुहोनो नाङा एन्टनिय'आ जुदि सोरखौबा मोजां मोनोब्ला बेजों मानो हाबा होआखै रावखौबो मोजां मोना आंनि फिसालाया आच्छा रावखौबो मोजां मोना नामा नोंसोर एन्टनिय'नाव सोंनानै नायदोंना एन्टनिय'आ सोरखौ मोजां मोनो मोना मोजां मोननायालाय थाखायो सेंग्रा बैसोआवलाय नाथाय बेनि थाखाय बै सिख्लायाबो एसे मिलायनांगोन ना अब्ला एन्टनिय'आ जाय सिख्लाखौ मोजां मोनो बे सिख्लाया नोंसोरनि न'खराव मिलायफैया नामा बेफोरबायदि खोथा नङा अब्लालाय मानोथो गोनो गोथो खालामबावदों माखौथो एसेबां जिंगासिदों नोंसोरलाय एन्टनिय'आ जायखौ मोजां मोनो बेजों मानो हाबा होनो नागिराखै बानलु फिसा नों जोबोद उन्दै नों दा जेबो बुजिथ'वा बेयो जोंनि न'खरनि एसे जेंना सोलिगासिनो बेवहाय नों हाबियानो मोजां जागोन नामा बानलु फिसा आंखौ बिदि बुंनायनि गाज्रि दामोन दे आंहा नोंसोरनि न'खराव बुंनायनि जेबो मोन्थाय गैया बेखौ आं बिराद मोजाङैनो मिथिगौ अब्लाबो खोथाया आंनि बिनानावनिबो जानानै दङ ना बेनिखायनो आंनि बिनानावखौ जेबो दुखु होनो मोननाय नङा आं बेखौल' बुंगोन आंनि बिनानावनि मेगननि मोदैया ओरैनो बेसेन गैयै नङा आरो मालाबाबो फावगालिखौ जेबो खोथा होनो नाङा मानो होनोब्ला बियो गासैखौबो फोथायो आरो एसे एनै खोथायावनो गलियो बिसोरनि न'खर सिङाव जेसेबां खोथा जाखुमालाया मानो बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया नाथाय आंनि बिनानाव फावगालियाल' जेबो जानो मोननाय नङा नों बेफोरखौ जेबो जिंगा दासि बानलु फिसा जों फावगालिखौ जोंनि न'खरनि जेंनायाव जेरावबो जोङो गेजेराव सोफाया गुड बिदिनो जानांगौ एन्टनिय' आरो नोंसोरनि गेजेराव मा जालायखुमादों बेखौ आं मिथिनो लुबैला नाथाय एन्टनिय' आरो फावगालिनि गेजेराव जेबो सोमोन्दो सोनानै होनो नांला एन्टनिय'आ जायखौ मोजां मोनो जायखौ गोसो थोयो बेखौ लाबोनानै होफैनोबा होफैदो होफैयाबा नोंसोरनि गोसोसै अब्ला आं थांनोसै बानलु फिसा नों थांनोसैबो आं ओंखाम जानानै थांबानो जाबायना बानलु बेदां माला फैया नों बानलु बेदां बारा गोबाव जायाखै मानोथो गसंबाय थाखो जिरायदो आं थांनोसो ओंखारदों नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय दान्दिसे रायलायनो हागोन ना नोंजों फै होमबा आंनि रुमाव नांला बाहेरावनो फै जागोन दे नुबायना बिफा माबायदि खोथा बुंदों बे बानलु बेदाङा बेफोर गासैबो जोंलारि आरो एन्टनिय'नि थाखायनो जादों बिसोर सानैनि नंखाय मोजां मोननायनि थाखायनो माने एन्टनिय' फिसाया गाहाय थाखोनि मानसिखौ गोसो थोनांगौ जाखो बेखौनोथ' आंबो सानदों मानो बुजिनो नागिरथारा बे एन्टनिय' फिसाया आंबो क्लिअपेट्रा नङाथ' बोलोजों नङा सोलोजों बाहायगोन सोलोजोंबो जायाबा बोलोजोंबो जायाबा अननाय देखायगोन अब्लाबो आरो एन्टनिय' आरो जोंलारिनि हाबाखौ मालाबाबो खालामनानै होआ आं दाबायदियाव बे न'खराव अख्रा अख्रा एन्टनिय'आव लानानै फैबाबो मोजाङै रायजो जाहोआ आं बेखौ थैनि मोदैसो ओंखारहोगोन आं लानानै लुफैथों बे न'खराव बियो खुलुमबाय बे समाव स्टुडिअ' आं दावसे देलाय मुसुगुर फुलायलाय दिनैनि गाहाय रादाबावनो दङ मुस्रिमा क्लिअपेट्रा बरगयारि
सुलुंनिफ्राय मिथिनाय मोननाय बायदिब्ला मिसेस क्लिय'पेट्रानाव गोबां गोसोम फैसा दङ होननानै मिथिनो मोनदों। बिथांनिफ्राय बबेनिफ्राय एसेबां बुरजा गोसोम फैसा फैदों बेखौ रावबो मिथिथ'नानै मोनाखै। सुलुंनिफ्राय बेखौबो मिथिनानै मोनदों बिथां क्लिय'पेट्राया गोबां गोसोम फैसाजों बायदिसिना इलिगेल हाबाबो मावो होननानै। बे खोथाया बेसेबां सैथो जों बेखौ मिथिला। आरोबाव खोनानो मोनदों सुलुंनिफ्राय बावैसो सिगां मिसेस क्लिय'पेट्राया गुबुन हादोरनि माफियाफोरजों सोमोन्दो दङ होननानै, जायनि थाखाय बिथाङा गोदान गोदान प्रजेक्टफोर मावगासिनो दङ। बिथांनि आखायाबो बेसेबांबा गोलाव होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिनानै मोनदों। दा बे खोथाया बेसेबां सैथो बेसेबां नंखाय बे खोथाखौ उननि समासो मिन्थिहोसिगोन। अब्ला दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। बापरे, मा निउस होनाय जाखो बे? सोर होनो होखो नोंखौ बेफोरबायदि निउसखौलाय? बे क्लिय'पेट्रानाव बिराद गोसोम फैसा दङनो नों मिथिगौ? गुवाहाटीयावनो बेसेबांबा बुरजा प्रपार्टि दङ, बेसेबांबा बुरजा डिब्रुगड़आव साहा बागान दङ, बेसेबांबा बुरजा वाइन शप दङ नों मिथिगौ? आरोबाव बेसेबां लाख मा फैसा दं नों मा मिथिगौ? बेनिखायनो बानायला बायनानै निउस फरायबाय आं बाल्ला। मा होनखोलै नों? बानायनानै गावनि गोसो बायदि निउस फरायदों? खर'आ नोंना थिग जायगायावनो दङ ना मेलेमा नोंना गोमाबाय? बमब्र, नोंहालाय माखौ गिदों? रिक्स लानांगोन मिथिबाय, होमबासो जोंनि निउस चेनेला गिदिर जागोन। ओरैबाबो क्लिय'पेट्राया बिराद घमण्डिखा। बेफोरबायदि मानसिखौ बेबायदिनो खालामनांगौ मिथिगौ ना? नों मानसियानोथ' माबायदि मारलै दावसे देलाय? जेबो फोरमान गैयालासेनो बिदि निउस होजाया मिथिबाय। उल्था क्लिय'पेट्राया केस होनांगौबा जोंनो गाब्रगोन। बे बाराव आं गिया मिथिबाय ना? आं गिनायाव गैया। क्लिय'पेट्राया एसेबां गाज्रि खामानि मावबाय। जोंलारिनि नखरखौ, नोंनि दस्तिनि नखरखौ बेसेबां खस्थ' लगायदों, माइ सावनानै होदों, बेफोरखौ सोर खबर लागोन? आं लायाबा नैबे दावसे देलाय बायदि रावबो जानो हाया। दावसे देलाया खुगायासो बोरैबा जानो हागौ, नाथाय हेफाजाब होनायाव बयनिख्रुइबो सिगां आंनो। हिनजाव मानसिखायसो आंनि मोजां खामानिखौबो रावबो नुस'ना। हौवा मानसिया एसे सबाय सिबिंजों समान मोजां खामानि मावबाबो मोजां होनजायो। नाथाय हिनजाव मानसिफोरा मोजां खामानि मावबाबो लाब गैखाया। आरो 100थानि मोजां खामानि मावनायाव गाज्रि मोनसेल' जाफ्लांदों। आयु बाला, लाखनिजों समान गाज्रि जाफायो। बेनिखायनो बे बाराव आं हारसिं जुजिगोन मिथिबाय। हिनजाव भार्सेस हिनजाव, क्लिय'पेट्रा भार्सेस दावसे देलाय। बेनिखायनो जेबो टेनसन दाला मिथिबाय, नोंखौ आं गेजेराव लाबोआ। नों मा खालामो खालामलै, बे बारावबो हले आं गैया। नों माबायदि मानसिजों जुजिनांगौ जुजिदों, बेबो जेबो फोरमान गैयालासेनो। माबा मोनसे फोरमान थानायमोनब्ला बेलेग खोथामोन। नों गावनो पार्सनेल खोथा लानानै बेफोरबायदि एटेक खालामनो नाङाना एसेबां गोजौ थाखोनि मानसिफोरजों। बिसोरजों सोर दङ? उकिल दङ, बिसोरजों पुलिसफोर दंफायो, पलिटिकेल मानसिफोर दं। जोंजों सोर दं? जोंजों पाब्लिक दं। पाब्लिकनि पावार थानानैलाय अबे पुलिस अबे मन्त्रि बा पाब्लिकआ ज' जायोबा मन्त्रिफोराबो खिथु खिलानानै खायो मिथिबाय। बेनिखायनो नों बांद्राय साननाङा, जा होगा देखा जायगा। माइट जानाय नङालै नोंजों। प्रमिस? बालखौ गिदों बालबेलै, आंनो गियाखै। क्लिय'पेट्राया इमान खस्थ' होदों मोजां मानसिखौ, एबार आंनो बेखौ एगांगोन बाल्ला। बेनि दख'नाखौ फैखोनाबाबो खिपिदलाना होगोन आं मासथिनि। अबेनि इसेबां दुगि बे क्लिय'पेट्रा खिथुआ। आंनि खाथियाव नुजाफैलायबायना नों? नुजाफैलायबा नोंना आंनि खाथियाव लासिंसिंनो। दोम्फाव आंखौ निमाहा होलै, आं बोरैबा गोरोन्थि मावफ्लांबाय। गोरोन्थि ना? गार्लफ्रेन्ड थाखानानैबो बेलेग सिख्लाखौ गोसो थोनाया, गावनि गार्लफ्रेन्डखौ थगायनाया गोरोन्थि ना? गोरोन्थि? पापसो मावदों नों, पाप। आं हाया दाउ फाननानै बोरमा फाननानै एसे एनै जाखिनि फैसा मोनो बेखौ आं नोंनो हरो, फरायहैथों मोजां जाथों होननानै नों आंखौ थगायदोंसै ना? होलायगोन आं नोंखौ थाम्फै खेरेब। दुम्पाव, नों आंखौ जेसेबां बुवा बुजागोन आं, जेसेबां राया रायजागोन आं नोंखौ जोबोद गोसो थोयो। नोंनि अनगा आं थांनानै थानो हाया। मा? आंनि अनगा थांनानै थानो हाया? औ, नोंनि अनगा आं थांनानै थानो हाया। आंनि अनगा थांनानै थानो हाया? बे खोथाखौथ' नों सिगाङावबो बुंदोंमोन।
फैदोंमोन ओमफ्राय नों मा होनफिनलायखो बेलेग सिख्लाखौ गोसो थोहैनानै दा मा होनफिनलायखो नोङो आंनि अनगा थांनानै थानो हाया नाथाय नोङो आंखौ गारनानै बेलेग हिनजावफोरजों लाइन मारिहैगोन ओमफ्राय आंखौ गारनो हाया होनदों नामा बेलेग हिनजावफोरजों खुदुमलायगोन ओमफ्राय आंखौ गारनो हाया होनदों नामा बेलेग हिनजावनि खिथु खारगोन ओमफ्राय आंखौ गारनो हाया होनदों नामा आय बेलेग थगायनो हायामोन आरो नों अरन नों थगायगोन आं मानिगोन माला मिनिनोसो ओंखारबाय आं नोंखौ रागा जोंनो नागारै मिन्थिबायना दुम्फाव आंना गोरोन्थि जाबाय बे बारनिफ्राय आं रावबो सिख्लाजों रायलायला नों दस्राजों रायलाय अरजाथारला आं खिथु जेबो हरनांथारला जायखिजाया आंखौ मोजां मोनो होननानै बुंफैबासो रागा जोंगोन आरो दाखालिनि बायदि थाम्फै खेराद होगोन आं एफा गाज्रि दुखु मोनबाय नों आंखौ बे खेबनि थाखाय नों आंखौ निमाहाबो होनो हाला आं जे नोंखौ इसेबां गोसो थोयो बाला गोसो थोयो होननानै बुंबाय थानाङा मिथिबाय नों बेलेग सिख्लाजों लाइन मारिखोदों गुवाहाटियाव थानानै आंनि फैसाजों आं नोंखौ बोरै फोथायबावनांगौ बांद्राय गाबफ्लानानै देखायफ्लानाङा ओरै गाबफ्लानानै देखायफ्लानाय मानसिफ्रासो बांसिन गाज्रि जायो मिथिबाय हौवा जा हिनजावसा स्पेशेलि हौवाफ्रा गाबफ्लानानै खोन्थाबा आं फोथायसिनथारा मिथिबाय आंनि लोगोनि बयफ्रेन्डआबो जि गाबोमोन जि थैनाय समान गाबोमोन उनावहाय गाबनायखौ नुनानै निमाहा होसिगोन ओमफ्राय अखानायै आरो बेलेग हिनजावफोरखौ दाउला दाउफोरबो बायदि दाउजों नागिरनाय बायदि नागिरगोन नोंबो बिदिनो मिथिबायना दा रागा जोंबा थाम्फै खेराद होगोन आं मासथिनि बापावै मानि दावराव दावसि जों गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नालाय एसे नांलाय खमलाय जाखायो बापावै दुम्फाव नोंनाबो बयफ्रेन्ड दंलायो बे आंनि बयफ्रेन्ड नंला बे आंनि एक्स बयफ्रेन्डसो होमबालाय मानो बयफ्रेन्ड होननानै लादों बेलाय लासिंसिंलाय दुम्फावा आंखौ रागा जोंनानै दं बेनिखायनो बियो बिदि बुंदों नङा माथो ओइ अरन नों आंजों जो जानो गोसो गैयाबा बेनिफ्राय थांनोबा थांसै दुम्फाव नों आंखौ इसेबां रागा जोंनाङा ना जाबाय नोंसोरनि बेफोरबायदि दावराव दावसि खोनासं बाबाय आं मोनसे खोथा गोसो होनानै खोनासं आं मोनसे गोदान आफाद दानो नागिरदों बर' हारिखौ खैसारनिफ्राय उदां खालामनो बर' हारिनि गाज्रिफोरखौ सुस्रांजोबनो बर' हारिनि आंखालफोरखौ आबुं खालामनो बर' हारिखौ जेरावबो गोसार होनो बेनिखायनो मोनसे आफाद दागोन आं दालाय मानिलाय आफाद नांबावगौ एसेबांनो गोदान आफाद ओंखारदों एसेबांनो बांसिनसो गाज्रि जादों बापावै मा होनदोंलै बे मुर्खआ नों जेखौ खोनादों बेखौनो बुंदों दुम्फाव आं कल खालामगोन कल खालामदों आंखौ माबायदि मानसिखौ गोसोथोनाय नोंलाय हारिनि जेबो सेन्टि गैया मा गैया मानसिफोरखौ माथो बुंबावनो जेबोला बेखौ गोसो थोदोंमोन अब्ला आंनि मेलेमा बहाबा दंहैथ'योमोन आच्छा जाबाय दे बेफोरखौ बाथो मोनसे खोथा जोंहा गोदान आफाद दानांगौ बे आफादाव नोंबो थानांगौ मा आफादहाय मानो होनोब्ला बर' हारिया जेसेबांनो गोसारदों एसेबांनो मानसिफ्रा गाग्लोबनो नागिरदों बर' हारिमुनि बायदिसिनाफोरखौ खावजोबना लानो नागिरदों रावफोरखौबो लाजोबसिगोन बेनिखायनो जों सांग्रां जानाया मोजां साफ्रोमबो गोरों रोङै मानसिफोरखौ लाजोबगोन गोरोंफोरा रोङैफोरखौ फोरोंनांगौ आरो बर' हारिखौ गोख्रों मजबुत खालामनायाव बयबो जानजि खाफ्रानांगौ गामसा खाफ्रानांगौ आरो जोंनि लिडारफोरनि मेगननि ससमाखौ बख'जोबनानै होनांगौ बे खामानियाव नोंनिबो हेफाजाब नांगौ दुम्फाव आं आफादफोरनि सोमोन्दै बांद्राय जेबो मिन्थिया अब्लाबो हारिया खैफोदाव गोग्लैयोबा हारिनि सोमोन्दै सोरबा गाज्रि बुङोबा सोरबा जोंनि हारिखौ नोजोर होयोबा आंनि थैयाबो गरम जाथारो आरोलाय बेनिखायनो नों जे मावा बेयाव आं हेफाजाब होगोन दे माथो आं सेंग्रा सिख्ला सानै साथामसो बुथुमबायानो बेनिफ्राय बर' हारिमुखौ गोजौ लेभेलाव लांनांगौ बे आंनि खामानि जोंनि बर'आ गावजों गावनो सैलायलायोबा अनलायलायोबा मालाया जेबो खालामनो हायाब्रा ओरैनोबा जि गरमलायथार गावजों गाव जोंना बर'फोरा गावजों गावबा मोसालाय मालायजोंबो मोसा जानायनि खम जाबाय बेनिखायनो आं एबार लिडार जागोन आं दैदेनगोन दे उनाव खबर हरबानो जाबाय आं दा न'आव थांनोसै माइरं गैया ओंखाम संहैनांगौ आच्छा दे दुम्फावाबो जोंनि आफादाव फैनो नागिरबाय आरोबाव बुथुमबावगोन एसेबांनो गोदान आफाद दानानै बायलाङा मानो गिनायाव गैया नाजाबाय थागोन बर' हारिनि थाखाय गावखौनो बावसोमगोन थैलांगोनबो आं दिनैनिफ्राय बर' हारिनि थै थां जुजिगोन मालाया मा सानो आं मिथिया रावखौबो मोजाङै उन्दुनो होआ दिनैनिफ्राय दानिफ्राय ढोल दामफ्राव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गावनिसिम लाबोजोबनानै बर' हारिखौ गेरेमसा दंफां मोनसे साया सायख्लुमखौ बानायनायाव बयनिबो हेफाजाब लागोन आरो बयनिबो थैखौ गरम खालामगोन बेनो आंनि गोदान मटिभा बानलु बेदां माबाफोर बुंनो गोनां दङमोन बांद्राय बुंनो गोनां जेबो गैया आं बेखौल' हास्थायगोन नोंनि थाखाय फावगालि आरो जोंलारि सानैबो दुखु जानो मोननाय नङा आंथ' नोंनि सिगाङाव बुंखाबायना फावगालिजों जेबो सोमोन्दो गैया होननानै आरो आं बे खोथाखौ फावगालिनि सिगाङावबो बुंबाय अब्लाबो बे बाराव जुदि नोंसोरनि न'खर आरो आंनि न'खरा फावगालिखौ गेजेराव लाबोबावनो नाजायोबा नों फावसायनानै थाखा मानो होनोब्ला फावगालिनि गोसोआ जोबोद गुरै जाय जेखौ बुङो बेखौनो मानियो उन्दैनिफ्रायनो फावगालिया जेबो आंखाल जायाखै जेखौ बियो बेखौनो मोनबोदों फावगालिया जुदि देरनानैबो बे सोरखौबा हास्थायनानै मोनाब्ला बेनि गोसोआ सहायनो हानाय नङा बेनिखायनो फावगालिनिफ्राय गोजानाव था आरो जुदि जोंलारिखौ मोजां मोनोब्ला बेखौ जेब्लाबो प्रटेक्ट खालामनो नाजाबाय था आं जोंलारिनि थाखाय जेब्लाबो गसंनानै थागोन खोनानायावथ' जोबोद मोजां खोनादों
नाथाय जोंलारियाल' दुखु मोननो नाङा। नों बेखौ जेबो साननाङा बानलु बेदां। आं साननाय सानिखौ बाद हो। जायखिजाया जुदि जोंलारिखौ मोजां मोनथारदोंबा बेखौ जेब्लाबो मोजाङाव दोननो नाजा। बानलु बेदां फंसे खोथा। जोंलारिनि फारसे नोंहा मानो इसिबां अननाय दं? मानो होनोब्ला जोंलारिया डिजार्भ खालामो। जोंलारिनि मेगना मोदैनि थाखाय समाया आरो बिनि गुस्थिया गाबनायनि थाखाय नङा, मिनिनायनि थाखायसो। अब्लाबो नों बुंनो हागोन ना नों जोंलारिखौ लानानै मा सानो? आं मा सानो जोंलारिखौ लाना? औ, नों मा सानो जोंलारिखौ लाना? आंनि साननाय सानैया जेबो मेटार खालामा। आं बेखौल' हास्थायो नोंनि थाखाय रावबो दुखु जानो मोननाय नङा। अब्लाबो नों खोन्थानो हागोन ना जेब्ला खोथाया आंनि सोमोन्दै फैयो अब्ला नों फावगालिनि जानानै बांद्राय खोथा बुङा। नों बांसिन जोंलारिनि जानानैसो बुङो। अब्ला नोंहा जोंलारिनि सायाव बांसिन मानो इसेबां अननाय? जाय सुबुंखौ जों सैथो गोसोयै मोजां मोनो, सैथो साननानै जों लोगो खालामो, बेनि दुखुखौ दुखु खालामफानोसो सासे मोजां लोगोनि सिनायथि। थिग बिदिनो आंबो जोंलारिनि सासे मोजां लोगो। बेनिखायनो जोंलारिनि गाज्रिखौ मालाबाबो लुबैया आं। स' नोंबो जेबो दुखु दाहो बेखौ। आं फैबाय। मा मुं बुंदोंमोनलाय जारौ नोंना? सिखिरि। वाव, माथो नामा मोजांथार। थेंक इउ मादै। आच्छा, नोङो बानलु बेदांनि क्लासमेट होननानै बुंदोंमोन नामा? औ, गोदो स्कुलाव ज' फरायोमोन। दे, मोजाङानो जाबाय जोंहानाव फैनाया। दाबाबो लोगो लाबोफेरा बियो न'आव, गावहासो थाङो। लोगोफोरनि न'आव थाहैनांगौबा थाहैगोन, बेरायहैनांगौबा बेरायगोन, होनबाबो लोगोफोरखौनो लाबोआ, हौवा जा हिनजाव जा। हा माब्रैथो बेलाय स्कुल कलेजफोरावलाय? आं बेजों कलेजाव फरायफानो मोनाखै, जोंना डिपार्टमेन्टआ बेलेग। नाथाय स्कुलाव जोङो क्लास मोनसेयावनो ज' फरायनो मोन्दों। ए, नंगौ नामा? बानलु बेदाङा स्कुलावबो बारा रायलायखायामोन जोंजों, गावनि क्ल'स लोगोफोरजोंल' रायलायोमोन। मालाबा ब्रेक टाइमाव लोगो मोनोब्लाबो जों बेखौ रायदावबाबो बियो जोंखौ रायदावामोन। रायोसोमोन बियो दुगैनानै फैयाखै नामा मोनामदों होननानै। आयु, बिदिथारमोन बियो स्कुलावबो? औ, बानलु बेदाङा लेथ्रायाव थानाय मानसिफोरखौ सैथारा। क्लासाव सासे सिख्ला दङमोन, बिनि खर'आव जोबोद थेमा दङमोन। सानसेखालि बे सिख्लानि खर'आव बियो थेमा नुनानै सिख्लाखौ रायदोंमोन बानलु बेदाङा। आयु, मालायनि खर'आव थेमा थानायखौबो रायबाय बियो? औ, आं दाबो गोसोआव दङ। बानलु बेदांजों रायजानानै जोबोद गाबदोंमोन बे सिख्लाया। उनाव आं बुरखायनायावसो मोजां जादों। आयौ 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 आयौ, मा जाबावगोन बे बानलु बेदांजों? मालायनि खर'आव थेमा थानायखौबो दाय जायो। दिनैसो मिथिनानै मोनदों आं। ओरैनोथ' मिथिखायो आं बिनि खुगाया एसे गोखा होननानै। बेयो जुदि गावनि बायदि जानाय मोनाखैबा हिनजाव जा, हौवा जा, गथ' जा, उन्दै जा गासिखौबो रायजोबो। औ, बेखौलाय आंबो मिथिगौ। बेनिखायनो आं मालाबा गिनाय मोनो बिनि खुगानि थाखायनो। बानलु बेदाङा जेसेबांनो सिटुएशना गाज्रि जाया मानो हेन्डेल खालामनो रोंगौ। वा, सिखिरि, बिराद मोजाङै मिथिथारो माथो नोंलाय बानलु बेदांखौ। लाय, बानलु बेदांजोंलाय रायलायोना रायलाया मोजाङै? ओहो, जों रायलायनायानो जायाखै। दाखालि जापानाव थांनायावसो लोगो मोनदोंमोन आं बानलुखौ। ए, जापानाव लोगो मोनलायथारदों नोंसोर? औ, बियो बेरायनो थांदोंमोन आरो आं एग्रिकालचारनि थाखाय मोनसे प्रग्राम दङमोन जोंना, बेवहाय थांदोंमोन आं। बिदिबा नोङो एग्रिकालचाराव ओंखारदों? औ, आं आबाद मावनानै जोबोद मोजां मोनो आरो आबादनि सोमोन्दै फरायगासिनो आं। फरायनायजों लोगोसे आबादबो मावगासिनो आरो बे आबादखौनो लानानै आं गोबां रिसार्च खालामगासिनो दं। वाव, इसिबां उन्दै बैसोनिफ्रायनो नों इसिबां गिदिर खामानि मावदों। मोजाङानो दे। जोंनि बर' सिख्लाफोराबो दाना जिरायनानै थाला, माबा नङा माबा मावग्रा जाबाय। औ, जों जेसेबांनो जिरायनानै थागोन एसेबांनो अलसिया जागोन। बेथ' नंगौ, जेसेबांनो जिरायना थागोन एसेबांनो अलसियाबो जागोन। जेबो कनफिडेन्सबो थानाय नङा, गिनाय गिनायल' जाबाय थागोन। आं मावनो हागोन ना हाया, बेखौ मावाबा आं मा जागोन, बेफोरबायदि गिनाय गिनाय फैयो आरोना। नों जा खामानि मावदों मोजाङैनो मावलांबाय था दे। बानलु बेदाङा गैया होमबा? गामियाव ओंखारलांदोंमोन बियो दसे, फैगोन बियो। नोंलाय बानलु बेदांजों रायलाया होमबा फनफोराव? गैया, आंनाव नाम्बारानो गैया। नाम्बार गैया? औ, नाम्बार गैया आंनाव बानलु बेदांनि। आरो बे खाथियावनो मोनसे आबादारिखौ नायफैदोंमोन आं, बेवहायनो नोंसानाव हाबफैबाय आं। आंखौ गाज्रि मोननाङा दे। मानो मोननांगौ जाखो? मोना, मोजांसो मोनदों आं बानलु बेदांनि लोगो जोंहानाव फैनायखौ। लाबोआ रावखौबो। आं मालाबा मालाबा फैबानो जाबाय आरो, फावगालिबो दंखायो। फावगालिखौ मिथियो दा, बानलु बेदांनि जेवजाया? औ, आं खोनादों, नाथाय मालाबाबो लोगो मोनफेराखै। लिंहरनि आं। फावगालि आइ? औ, आयै। नै बानलु बेदांनि लोगो। हाय। हेलौ। दे दसे रायलायथ'लाय, आं साहा फुदुंहैनि। दसे जिरायथ' दे। जागोन दे। बाजै। ए, माथो आलासि गोदान फैदों? सोर जाखो बेलाय? आंना रुवाथि गोदान थानो फैनाय। ए, दाखालि खामानि मावग्रा नागिरनो खोन्थानाया लाबोबायबो होमबा? औ, बाजै। आच्छा, मा मुं नोंना? अन्नानैहाय आंखौ जारौ नानि माइनावबो बुंनाय। नोंनि गुबै मुङालाय? आंनि
खामानिखौहाय अरिजिनेल मुंखौनो दोनाखै अन्नानैहाय आंखौ जाय जेरै बुङो बेखौनो आं गनायो मा माथो खामानि मावनो रोंगौ नोंलाय खामानिखौथ' आङो गासैखौबो मावनो रोंजोबनाय आङो जापानिस डिशबो संनो रोंनाय जापानिसल' नङा चाइनिसबो आरोहाय आं करियान डिशबो रोंनाय मेक्सिकान इटालियानखौहाय आं बांसिन रोङो थिगानो दे ओमफ्राय बर'निखौलाय संनो रोंगौ ना रोङा बर'नियासो मेन जोंना सबायखौहाय साम'खौहाय मोजाङै संनो रोंनाय बाखि बर'नि मैगंफोरखौलाय रोंनाय आं गासैखौबो रोंनाय आंखौहाय रोङा होननानै साननो नाङा दे होमबाथ' मोजांनि बाथ्रा फै होमबालाय ओंखाम संग्रा न'खौ देखायहैनि आं नोंनो सिखिरि नों जिरायथ' दे जागोन दे आदै बेयो सिखिरि बानलु बेदांनि लोगो बानलु बेदांनि लोगो नामा औ खबरफोरा मोजांबा औ मोजां आच्छा दे बिदिब्ला जिरायथ' सिखिरि औ जोंहानि न'आव फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आं मानो होनोब्ला बानलु बेदांनि लोगोखौनो खोनाफेराखै आं स्पेसियेलि हिन्जावफोरखौ नंगौ नामा औ बानलु बेदाङा मालाबाबो हिन्जावसा लोगो गैयाना बेनिखायनो दिनै आसरित मोन्दों आं नाथाय आं बानलु बेदांनि लोगोआनो नङा आं बानलु बेदांजों मालाबाबो स्कुलाव रायलायनो मोनासै दाखालिसो जापानाव लोगो मोननानै रायलायनो मोन्दों नंगौ नामा मानो आंखौ बानलु बेदांनि लोगो खालामनानै होगोन औ मानो लोगो खालामनानै होआ जानो खालामनानै होगोन नाथाय बानलु बेदाङा एसे गोरा रायलायो आं जोबोद मोजाङैनो मिथियो नंगौ नामा बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा फै होमबा आंनि रुमाव अके बिराद गुसु जाहांबायानो माथो फारसेथिं माइ हायै आखाइफोरानो माथो बोब्राजोब्बाय खासिजों जेने थेने हाजोबनोसै दे खस्थ' मावबासो फिथाइ मोनजायो आदै एन्टनिया औ आदै नोंजों दान्दिसे रायलायनो हागोन ना जिरायनो हागोन र' आं सियार लायनि लोगोफोर नेक्स्ट एपिसडखौ नेनानै थादो अब्लासिम आङो एन्टनियानि थाखाय सियार लायनानै फैनि दे लोगोफोर गुड नाइट